हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ गासैखौबो डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलावहाय बे समाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर आं नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लेटेस्ट आपडेट लानानै फैदों बे खौराङा जाहैबाय लोगोफोर साख्रिनि खौरां दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायब्लासो बुजिगोन लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनाहाय मा खालाम चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोबाङानो दासिमबो आंनि रिकुवेस्ट खालामहरसेयावबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै लोगोफोर चेनेलखौहाय दा जोङो नायगोन लोगोफोर बिनि नटिसखौहाय दा बे साख्रिया जाहैबाय लोगोफोर बेंक अफ बर'दानिफ्राय फैदों दै लोगोफोर दा बे साख्रियाहाय बेंक अफ बर'दानिफ्राय फैनाय ओमफ्राय जोंहा बेवहाय मा डिपार्टमेन्टआव जोंहा साख्रिया दङ बिनिफ्राय बेजों लोगोसे जों नोंथांमोननि फरायनाय आरो बैसोआहाय बेसेबां नांगोन जोङो अफिसियेल नटिसखौ नायगोन लोगोफोर जोङो बारा गोबाव खालामा दा नैबेनो लोगोफोर अफिसियेल नटिसआहाय बिनिफ्राय जोंहा अनलाइननिफ्रायथ' जागासिनोखा ओमफ्राय बिनि लास्ट डेटआ बारा गोबाव सम गैला दै लोगोफोर नोंथांमोना 26 तारिखसोनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइखौहाय खालामथारनांगोन 26 तारिखआवनो लास्ट डेट लोगोफोर आगस्ट दाननि दा नोंथांमोना नैबेखौ नायग्रोदो गिबियावनो आं खिन्थाहरनोसै दा बे साख्रिया जाहैबाय जोंनाहाय आं नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय बेंक अफ बर'दानिफ्राय फैनाय दै लोगोफोर बे साख्रियाहाय दा बेवहाय दं गोबां पस्ट दं बेवहाय दा नोंथांमोननि फरायनाय पस्ट हिसाबै बेवहाय दङ दा पस्टआवहाय जोंहा बेवहाय फार्स्ट पस्टआव दं नै लोगोफोर मेनेजार डिजिटेल प्रडाक्ट दा बेवहाय लोगोफोर नोंथांमोननि बैसोआहाय 24 बोसोर मानि 24 इयार्स जाथारनांगोन बिनिफ्राय मेक्सिमाम नोंथांमोना 36 इयार्ससिम हागोन प्लास जायफोराहाय एसटिपि केटेगरियाव गोग्लैनाय केन्डिडेट्सफोर नोंथांमोनाहाय बेवहाय 36 प्लास 5 खालामब्ला नोंथांमोना बेसेबां बोसोरसिम हागोन नायदो 41 इयार्ससिम नोंथांमोना हागोन दे लोगोफोर मेनेजार डिजिटेल प्रडाक्टनि थाखाय दा मा बिदों नै नोंथांमोननि क्वालिफिकेसनाहाय बिइ नङाबा बिटेक लानाय बिदों दे लोगोफोर कम्पिउटार साइन्स नङाब्ला इलेक्ट्रनिक्स कमिउनिकेसन इन्जिनियारिंनिफ्राय दा बेजों लोगोसे नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जानायब्लाबो हागोन दे लोगोफोर सार्टिफिकेट थानाय जानांगोन पिएमपिनिफ्राय दा प्लास लोगोसे बेवहाय मा बिदों मिनिमाम 3 इयार्स वार्क एक्सपिरियेन्स नोंथांमोननाव बिदों जायखिजाया डिजिटेल प्रडाक्ट्स नङाबा आइटि प्रडाक्ट्सनिफ्राय नोंथांमोना मावखानाय सार्टिफिकेट गोनां 3 इयार्सनि थानाय जानांगोन होननानै बिथांमोना बुंदों दा सिनियर मेनेजार डिजिटेल दङ दा बेबो एखेयानो बिनिफ्राय बेवहाय मोनसे दं नै प्रडाक्ट मेनेजार डिजिटेल लेन्डिं दा बेनि थाखाय नोंथांमोननि बैसोआहाय 23 इयार्स जाथारनांगोन 35 इयार्ससिम हागोन प्लास नोंथांमोना 41 इयार्ससिम हाहैगोन जाहैबाय एसटिपिफोराहाय प्लास बेवहाय माबायदि नोंथांमोननि फरायनायाहाय नोंथांमोना एनि ग्रेजुएट नोंथांमोना डिग्री पास जाबानो हागोन दे लोगोफोर जेनेरेल डिग्री पास लानो हागोन दा बेवहाय वार्क एक्सपिरियेन्स हिसाबै जोंहा 3 इयार्सआहाय दंखायो ओमफ्राय डिपार्टमेन्ट फेसिलिटि मेनेजमेन्ट हिसाबै बेवहाय दङ लोगोफोर 6 पजिशन्स बिनिफ्राय 88 भेकेन्सिस दङ दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय बेसेबां बेसेबां फरायनाय बिदों दा बेवहाय माखासे फरायनायफोरा लोगोफोर बेवहाय डिपार्टमेन्ट नायै बेवहाय साख्रिनि पस्टखौ नायै बिथांमोना माखासे बिटेक ओमफ्राय जेनेरेल ग्रेजुवेट डिग्री पास जानाय बिदों ओमफ्राय माखासे डिप्ल'मा कर्स गोनां बेबायदिनो सार्टिफिकेट थाखानाय वार्क एक्सपिरियेन्स गोनां बिदों नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर दा बेखौ खिन्थाहरजोबब्ला भिडिअआ गोलाव जायो नालाय नोंथांमोना नायनो बरिं मोनगोन आङो बिनि पिडिएफ फाइलखौहाय भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय पिन खालामना होनदों नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट नायनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर देन लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि भेकेन्सि हिसाबै बेवहाय पस्ट वाइस रानना होनाय दंखायो भेकेन्सिफोरखौबो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोननो इनफरमेसन गाइडलाइन्सफोरखौ खिन्थाहरजोबनांगौब्ला दा बेखौ नोंथांमोना थख' नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना केटेगरियावहाय इलिजिबोल गोरोबनाय नोंथांमोना एलिजिबोल बा नोंथांमोना एप्लाइखौहाय खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर देन बेनिफ्राय नोंथांमोना 850 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दानांगोन जायफ्रा जेनेरेल केन्डिडेट्स इडब्लिउएस नोंथांमोना अबिसि केन्डिडेट्सफोरब्ला बिनिफ्राय 175 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन जायफ्रा एससि एसटि पिडब्लिउडि एक्स सार्भिसमेन बिथांमोना बे केटेगरियाव गोग्लैयोब्ला लोगोफोर दै दा स्केल फेया जोबोर मोजां दङ बेवहायनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेखौबो देन बेनिफ्राय फैबाय लोगोफोर अनलाइन टेस्ट हिसाबै नोंथांमोननि एग्जामा मा टाइपनि जागोन नायदो बबे साबजेक्टनिफ्राय फैगोन नायदो बेफोरखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै बेवहाय आं नोंथांमोननो खिन्थाहरबाय 150 नाम्बारनि फैगोन टटेल 150टा कुइसन फैगोन आरोखि ओमफ्राय नाम्बाराहाय 225 नाम्बारनि जागोन 150 मिनिट्स टाइम मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोनाहाय स' लोगोफोर बेवहाय मा होनदों 0.25 नेगेटिभ मार्किं दंदो लोगोफोर नोंथांमोना मोनसे हायाब्ला 0.25 मार्क्स नोंथांनाव काट खालामनाय जागोन होनदों बिथांमोनाहाय बिनिखायनो नोंथांमोना हानायखौ लिर हायैखौ दालिर लोगोफोर
नङाब्ला हायिखौ नोंथांमोना रं एन्सार होनानै हरोब्ला नोंथांमोना हानायनिफ्राय दानजानो हागौ दे लोगोफोर। नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा गुवाहाटियाव दं दे लोगोफोर। नोंथांमोना गुवाहाटियावहाय एग्जामखौहाय हैनो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना एग्जामखौहाय अनलाइन टेस्ट हिसाबै खेबसेल' होनांगोन, बेनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोना साख्रिखौहाय मोननो हागोन दै लोगोफोर। नोंथांमोना मोजां काट अफ्स मोननानै मार्क्स लानानै नोंथांमोना पास जायोब्ला नोंथांमोना डाइरेक्ट साख्रिखौ मोनगोन। नोंथांमोना अनलाइन टेस्ट खेबसेल' जागोन एग्जामाहाय लोगोफोर दै, बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। दा आं माखासे इम्परटेन्ट गाइडलाइन्सफोरखौ नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय। माखासेखौ नोंथांमोना बुजियाखैब्ला सोंहरनो हागोन लोगोफोर कमेन्ट खालामनानै, आरो नोंथांमोना माखासेखिनिखौ बाखिखिनिखौहाय नोंथांमोना नायनानैहाय लाबानो जाबाय दे लोगोफोर। दा बेनो लोगोफोर दिनैनि टेस्ट साबजेक्टआहाय। दा नोंथांमोना एप्लाइ खालामदो इलिजिबिलिटि क्राइटेरिया इडुकेसन क्वालिफिकेसन गोरोबोब्ला। बेनिफ्राय नोंथांमोना लोगोफोरनो भिडिअखौ सेयार खालामना होदो जेसे हायो एसेनो, जाहाथे बयबो मिन्थियो बेनि थाखाय। आरो नोंथांमोना आं गोबां रिकुवेस्ट खालामहरबाय थायो लोगोफोर, नोंथांमोनखौ खावलायहरबाय थायो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै। नोंथांमोना दासिमबो गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै। नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना चेनेलाव एक्टिभ थाबानो जाबाय दे लोगोफोर। दे लोगोफोर बिदिब्ला आङो दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार, लाभ इउ अल, नाइस टु मिट इउ, बाय बाय।